हाया बिदिनो एखमबा मोजां फाननो हाबाय एखमबा फाननो हाया। जोङो कारिगाव साहा उदांनि गारिजों फैयो जोङो। न' खाथियावनो दंखायो गारिया। आं मादैनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बे खान्थाल बेगरा बेसेबां? खान्थाल बेगरा 30 थाखा केजि। औ साम'आबो 30, खान्थाला 40। मैथाखौ माबायदि फानो? मैथाया 20 थाखा फवा। औ ओरैनो माबायदि फाननो हायो? दाम गोबां बिदिनो फाननाया बिदिनो एखमबा मोजां फाननो हाबाय एखमबा फाननो हाया। मोजां गाज्रि दं फाननायाबो। मुलाम्फा मोनगोन ना मोना? मोनो मोननायालाय। बबेनिफ्राय जोङो कारिगाव साहा उदांनि। माजों फैयो? गारिजों फैयो जोङो। न' खाथियावनो दंखायो गारिया लाबोग्रा। लांलाय लाबोलाय खालामो। बबेयाव फानो? दा क'क्राझारावनो ना? बावल' फानो, बावनो फानखायो सानफ्रामबो। औ। आदैया सानफ्रोमबो नैबे कारिगावनिफ्राय फैनानै बिथाङा क'क्राझाराव दैलि मार्केट, बे दैलि मार्केटाव बेवहाय जिरायो आरो फालांगि खालामो। हाया बिदिनो एखमबा मोजां फाननो हाबाय एखमबा फाननो हाया। जोङो कारिगाव साहा उदांनि गारिजों फैयो जोङो। न' खाथियावनो दंखायो गारिया। आं मादैनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बे खान्थाल बेगरा बेसेबां? खान्थाल बेगरा 30 थाखा केजि। औ साम'आबो 30, खान्थाला 40। मैथाखौ माबायदि फानो? मैथाया 20 थाखा फवा। औ ओरैनो माबायदि फाननो हायो? दाम गोबां बिदिनो फाननाया बिदिनो एखमबा मोजां फाननो हाबाय एखमबा फाननो हाया। मोजां गाज्रि दं फाननायाबो। मुलाम्फा मोनगोन ना मोना? मोनो मोननायालाय। बबेनिफ्राय? जोङो कारिगाव साहा उदांनि। माजों फैयो? गारिजों फैयो जोङो। न' खाथियावनो दंखायो गारिया लाबोग्रा। लांलाय लाबोलाय खालामो। बबेयाव फानो? दा क'क्राझारावनो ना? बावल' फानो, बावनो फानखायो सानफ्रामबो। औ। आदैया सानफ्रोमबो नैबे कारिगावनिफ्राय फैनानै बिथाङा क'क्राझाराव दैलि मार्केट, बे दैलि मार्केटाव बेवहाय जिरायो आरो फालांगि खालामो।